खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जानानै थांनाय आसाम टेट 2021 मेथामेटिक्सनि एबा एलपि सेक्सननि मेथामेटिक्स दिनैहाय जानानै थांबाय। बेनि माखासे कुइसननि आं एन्सारखौ होनो नागिरदों। बेयो आनअफिसियेल एन्सार के जागोन। बेयाव माबाफोर जुदि एन्सारा गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। बेयो आनअफिसियेल एन्सार के जागोन। बे अफिसियेलि नङा, माखासे कुइसन कालेक्सन खालामनानै बानायनाय एन्सार के जागोन बेयाव। अब्ला फैदो जोङो मा कुइसन फैदोंमोन बेखौ फारि फारि नायलांसै। गासै जोंना कुइसना 30टा फैदोंमोन। 30टायाव बे 30टा गैजोबा, जाखिनि मोनदों बेखौनो बानायनाय जाबाय। अब्ला फैदो जोङो फारि फारि नायलांसै एन्सारा मा जागोन, नोंथांमोना बेसेबां हाखो होमबानो आन्दाज मोनगोन। होमबा फैदो 1 नाम्बार कुइसनाव जोंना 1 नाम्बार कुइसनाव उल्थां फाल्थां जानो हागौ कुइसननि नाम्बारफ्रा, जाय हक बेयाव बेबायदि फैदोंमोन। सिनिनि गिबि मोनब्रै सानजाबथायफोरा जाबाय। सिनिनि गिबि मोनब्रै सानजाबथायफ्रा मा बेबायदि कुइसन फैदोंमोन। बेयाव माखासे अपसन दंमोन आरो अपसनखौ मोननाय जायासै। गिबि मोनब्रै सानजाबथाय मानि सिनिनि साननाय फारिखौ मोनब्रै देरलांबानो जायो। सिनिनि साननाय फारिखौ देरलांदो, मोनब्रै देरलांबा मा जागोन जोंहा सिनि सानजाबसे सिनि, सिनि सानजाबनै 14, सिनि सानजाबथाम 21, सिनि सानजाबब्रै 28, सिनि सानजाबबा 35। होमबा जाय अपसनाव नैबे दंमोन अब्ला बेनि मा जायोमोन, कारेक्ट एन्सार जायोमोन आरो। अब्ला दानिया फैदो जोंहा नेक्स्टआव फैदोंमोन। नेक्स्टआव 0.9 सानजाब 0.008 नि सानजाब गासै बे मोननैखौ सानजाबनानै बेसेबां मोनो, जोंना अपसनाव होनाय दंखामोन। बबे मोनसेया जायो बेखौ बासिनांगौमोन। अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा जोंना जागौमोन 0.0072 बेनि कारेक्ट एन्सारमोन आरो। बे बबे अपसनाव दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सारमोन। दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट कुइसनाव होदों मोननै बिन्दोनि गेजेरजों दोंबेसे हांखो बोनो हायो। मोननै बिन्दो थागोन, जेनेबा हमनानै लाबाय नैबे मोनसे बिन्दो ओमफ्राय नैबे मोनसे बिन्दो। दा बे मोननै बिन्दोजों बारलांनाय जों दोंबेसे हांखो बोनो हायो। ओरैहाय बोयोब्ला जोङो मोनसेल' बोनो हायो। अब्ला जाय अपसनाव मोनसे होनाय दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरोखि। बा 1आ बेनि कारेक्ट एन्सारमोन। दा नेक्स्टआव फैदों जोंहा नै 4 नम्बर 1.14खौ जोंहा माजों 1.2 जों राननांगौ। राननायखौथ' बयबो मिथिखागौ। दाना जोङो बेखौ रानबा बेसेबां मोनगौमोन, बेनि एन्सारा जोंहा 0.95 मोनगौमोन। जाय अपसनाव 0.95 दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन। दा नेक्स्ट कुइसन। नेक्स्ट 5 नम्बराव बेयाव कुइसना दङ गाहायाव होनाय बबे मोनसेया दुइसिन जरा रोदा अनजिमा। जोंना दुइसिन माखौ बिदों, रोदा अनजिमा। बेबो मा जानांगौ, जरा जानांगौ। होमबा दुइसिन रोदा अनजिमाया जोंना मामोनलाय, 2 मोन ना। 2आथ' जोंना जराखा। होमब्ला बेयाव नैबे अपसन C 2आ बेनि कारेक्ट एन्सार। दाना नेक्स्टआव बेयाव होदोंमोन नै गाहायाव होनाय बबे मोनसेया 68नि सानजाबगिरि नङा। बबेयो 68नि सानजाबगिरि नङा बेखौ बेयाव बिदों। बा 68नि सानजाबगिरिया जोंना बोरै दिहुनगोन बेखौ जोङो सिदा सिदि नैबे अपसनाव 2 होनाय दङ, 4 होनाय दङ, 6 होनाय दं, 17 होनाय दं ना। होमब्ला नैबे होनाय अपसनजों 68आ जुदि रानजायाबाथाय, बे रानजायि जोंना राननो हायाबाथाय बेनो मा जागौमोन, जोंना सानजाबगिरि नङा जागौमोन। होमबा जोङो 2जों 68खौ राननो हायो, 4जोंबो 68खौ राननो हायो, 7जोंबो 68खौ राननो हायो। नाथाय नैबे 6जों जोङो 68खौ राननो हाया। रानबाबो आद्रासो थाहैगोन, नङा होमबा बेयो। होमबा जोङो 68जों ग्रोब राननो हाया। 68खौ जोङो 6जों ग्रोब राननो हाया। नैबे 68खौ जोङो नैबे 6जों ग्रोब राननो हाया। अब्ला बे 6आनो बेनि सानजाबगिरि नङा जागौमोन। कारेक्ट एन्सारा जोंना 6आनो जागौमोन बेना। अब्ला नेक्स्ट कुइसनाव होनदों बेयाव गाहायाव होनायनिफ्राय गोरोबैखौ सायख'। बेयाव बबे मोनसेया गोरोबा बेखौ सायख'नाय फैदोंमोन। होमबा बेखौ जों बोरै खालामगोन, नैबे 25खौ नायबा नुबाय 25आ 5नि बर्ग बेयो। 25खौ जों मा खालामनो हायो, 5 मोननै सानजाबबानो 25 मोनो। ओमफ्राय 36खौ जोङो 6 मोननै सानजाबबानो मोनो। ओमफ्राय 64खौ जों 8 मोननै सानजाबबानो मोनो। नाथाय 78खौ जोङो मोना। होमबा बेयाव गोरोबैया बबे जागौमोन, नैबे 78आनो बेनि गोरोबै जागौमोन। बा कारेक्ट एन्सारा बबे जागौमोन, 78आ। जाय अपसनाव 78आ दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सारमोन। दाना फैदो जोङो नेक्स्ट नायबावनोसै। बेयाव होनदों 9 नम्बरा गाहायाव होनायनिफ्राय बेजरा अनजिमा नङैखौ सायख'। बबे बेजरा नङा बेखौ सायख'नांगौ। बेजरा नङिखौ, बेजरा नङि माने जराखौ सायख'नांगौ आरोखि। बेयाव जरा, होमबा जराया बेयाव बबे जागोन, जाय 2जों रानजायो ग्रोब बेनो जरा अनजिमा। नैबे 225आथ' 2जों रानजाया।
223आबो 2 जों ग्रोब रानजाया 390आबो 2 जों ग्रोब रानजाया नाथाय नैबे 370आ 2 जों ग्रोब रानजायो बेखायनो बेयाव बेजरा अनजिमा नङै थारमानि जरा अनजिमाया मा जागोन बे 370 दा नेक्स्टआव होदोंमोन नै दोंसे हांखोनि जोबथा बिन्दोनि अनजिमा दोंसे हांखोनि जोबथा बिन्दोनो मोनसे हांखोआव दोंबेसे जोबथा बिन्दो थायो हमना लाबाय आं ओरै मोनसे गोलाव हांखो बोबायना बेयाव दोंबेसे जोबथा बिन्दो थाखो होनबा बे अपसनाव दं 0 1 2 3 होनबा ओरैहाय ओरै मोनसे जोबथा थाबाय ओमफ्राय ओरैबो मोनसे जोबथा थाबाय होनबा मोननै जोबथा बिन्दो थायो अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा नैबे नै गोनाङा जागौमोन आरोखि बबे अपसनाव नै दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन दाना नेक्स्ट कुइसन नेक्स्ट 10 नाम्बाराव होनदों नै 27 राननाय ब्रेकेटनि सिङाव 9 राननाय 3 अब्ला बेबायदि फैब्ला जों मा खालामोन जाय ब्रेन्डिंनि सिङाव थायो ब्रेकेटनि सिङाव थायो बेखौ खालामग्रोयोमोन बा बेखौ खालामबा एन्सारा जोंना जागौमोन 23 राननाय 9 खौ 3 जों रानग्रोदो 9 खौ 3 जों रानबा बेसेबां मोनगोन 3 मोनगोन नङा होमबा ओमफ्राय दाना मा होनबावखो 27खौ 3 जों रानदों होमबा बेसेबां मोनगोन 9 मोनगोन 9 सानजाबथाम 2 नालाय होमबा जाय अपसनाव 9 दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन दाना नेक्स्ट कुइसन बेयाव मा होनदों 9 आरो 15नि दुसासा दुइसिन सादारन मा सानजाबथायखौ बेयाव दिहुननांगौ एलसिएम होननानै बुङो जायखौ एलसिएम बेखौ दिहुननांगौमोन होमबा बिनि अपसनफ्रा गाहायाव थागौमोन आरो गाहायाव दंमोन मा अपसनमोन बेहाय दंमोन आरो जिखुनु होमबा 9 आरो 15नि जुदि दुसासाखौ दिहुननो रोंबानो बिनि अपसनखौ मोनो जों 9 आरो 15नि दुसासाखौ दिहुनबा जोङो गोदो फरायसालिफ्राव मोननाय बायदि दिहुनबा मोननैबो रोदा अनजिमा 3 जों थाङो रानजायो 3 सानजाब 3 9 ओमफ्राय 3 सानजाब 5 15 होमबा 3आबो रोदा 5आबो रोदा सानजाब जोबबानो बिनि दुसासाखौ मोनगोन आरोखि 9 सानजाबा बेसेबां 45 होमबा बेनि एलसिएमा बेसेबां जागौमोन 45 होमबा जाय अपसनाव 45 दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन आरो दाना फैदो जोङो नेक्स्ट नायनोसैलाय आदसा बेयाव मा होननानै बुंदों 12 आरो 30नि आगोसार सानजाबगिरिया जाबाय 12 आरो 30नि आगोसार सानजाबगिरि थारमाने आगोसार सानजाबगिरि माने ओसिएफ होननानै बुङो बे ओसिएफ होमबा ओसिएफआ मा बेयाव 6 ना 12 ना 15 ना 30 बेखौ सायख'नांगौमोन होमबा आगोसार सानजाबगिरिखौ जों बोरै दिहुनो ओरैहाय गोरलै राहायाव 12 आरो 30 दं नालाय सोर देरसिन सोर दुइसिन नायनांगौ 30आ देरसिन नालाय 30खौ 12 जों राननांगौ 30खौ जोङो 12 जों रानबा बेसेबां मोनो 12 सानजाबनै होबा मा 24 नङा होमबा दानख'बा बेसेबां 6 आद्राया लाथिख' जायासै आरो बेखौ जोङो ओरै खालामनानै नैबे 12खौ रानबावनांगौ ओरै 12खौ रानबा 6 सानजाबनै होबानो मा 12 होमबा आद्रायाव बेसेबां थाखो लाथिख' होमबा नैबे 6 जों राननायाव लाथिख' जाबायना होमबा नैबे 6खौनो जोङो मा होननानै बुङो ओसिएफ होननानै बुङो होमबा बेयाव मोनबाय 12 आरो 30नि आगोसार सानजाबगिरिया मा जागोन जोंना 6 बे 6 जोंनो जोंना 12आबो रानजायो आरो 30आबो रानजायो होमबा 6 जों 12आबो रानजाबाय 30आबो ग्रोब रानजाबाय नालाय 6आनो आगोसार सानजाबगिरि जाबाय कारेक्ट एन्सारा होनबाव नैबे अपसन नाम्बार ए आ बिनि कारेक्ट एन्सारमोन नेक्स्ट कुइसनाव 13आव होनदों नै 7/8 माइनास 8/11 होमबा बिनि अपसना गाहायाव होनाय दंमोन आरो बेखौ जों बोरै बानायगोन फार्स्टआवनो जोङो नै जबाव थानाय 8 आरो 11 नि एलसिएम लागोन 8 आरो 11 नि एलसिएमा मा जायो 88 आनो जागोन 88 दाना बिनि उनावहाय जोङो मा खालामोन रानहरोमोन नङा होमबा नैबे 8 जों जोङो 88खौ रानबा बेसेबां मोनो 11 मोनो 11 मोननायजों गोजौनि सिनिजों सानजाबा बेयाव मा जागोन 77 बिनि उनाव माइनास सिन दं नालाय माइनास दाना नैबे गाहायाव बेनाबो 11 दं 11 जों 88खौ रानदो होमबा बेसेबां मोनगोन 8 मोनगोन नङा होमबा 8 जों गोजौनि 8 जों दाजाब सानजाबबा मा जायो जोंना 64 नङाबा बेखौ जों गेदा गेदि सानजाबाबो जायो नैबे 11 जों नैबे सिनिजों सानजाबा 17 8 जों नैबे 8 जों सानजाबा बेसेबां 64 दाना बिनिफ्राय जोंहा मा जागोन गाहायाव 88 दाना 77 निफ्राय 64खौ माइनास खालामदो 77 निफ्राय जुदि जोङो 64खौ माइनास खालामबा सिनियाव 3 थांबा 3 ओमफ्राय नैबेयाव सिनियाव 2 थांबासो 13 होमबा जाय अपसनाव 13/88 दंमोन बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन आरो होमबा नोंथांमोना हादों जानांगौ दाना नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय आदसा नेक्स्ट कुइसनाव दङ नै मोनसे बर्गनि आखान्थिनि लावथाया ए जायोब्ला बिनि दब्लायथिया जागोन बा मोनसे ओरैबायदि बर्ग होनाय दङ बर्गनि मोनफ्रोमबो आखान्थिनि जखायाथ' समानखा मोनथिखागौ आखान्थिनि जखाया बेबो ए नैबेबो ए नैबेबो ए गासिबो ए गोजा होमबा बिनि दब्लायथिया जोंना मा जायोमोन आखान्थि सानजाब आखान्थि ए इनटु ए मा जागोन ए स्कुयार जागोन होमबा जाय अपसनाव ए स्कुयार होनाय दंमोन बे ए स्कुयारानो बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरो दाना फैदो जोंहा नेक्स्ट कुइसनाव होदोंनाय मोनसे बर्गनि आखान्थिनि जखाया हाफ जायोब्ला सोरगिदिं सिमा बर्गबाव बेबो नैबे मोनसे बर्ग नङा होमबा बर्गनिफ्रायनो डाबल कुइसन मोनसे बर्गनि आखान्थिनि जखाया हाफ मोनसे आखान्थिनि जखाया हाफ होनाय दङ थारमाने गासिबो मोनब्रैबो हाफ जाजोबखागोन हाफ नालाय जायोब्ला होमबा नैबेबो हाफ जागोन
बर्गआ समान जाजोबो नालाय आखान्थिया बेबो हाफ होमबा बेनि सोरगिदिं सिमाया मा जागोन सोरगिदिं सिमा मानिबो मोनब्रैबो आखान्थिखौ दाजाबनांगौ एबा सर्टकाटआव जोंहा 4a फर्मुलाया होमबा 4 जों मोनसे आखान्थिनि जखाया हाफ दं नालाय नै बानायदो 2 सानजाब 2 होबा नैबे 4 केन्सेल 2 सानजाबसे मा जागोन 2 होमबा बेनि सोरगिदिं सिमानि जखाया मा जागौमोन जोंहा 2 जाय अपसनाव 2 होनाय दङ बे 2आ बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन नङाब्ला मोनब्रैखौ दाजाबजोबाबो 2 मोनखाय नै हाफजों हाफ दाजाबबाय 1 नैबे हाफजों हाफ दाजाबबा 1 1 1 प्लास मा जायो 2 सोरगिदिं सिमाया मा जागौमोन 2 दा नेक्स्ट कुइसन बेयाव होनदों 16 आव मोनसे कनकनि रोजा गासैया 64 सेन्टिमिटार किउब जायोब्ला बेनि आखान्थिनि जखाया जागोन बेसेबां बा मोनसे कनक होनाय दं कनकखौथ' मोनथिखागौ माबायदि बेबो बर्ग बायदियानो नैबेबायदि कनकमोन बेयो बेबायदि कनक जाहैबाय बेनि रोजा गासैया बेसेबां होनाय दङ जोंना 64 कनकनि रोजा गासैनि फर्मुलाया जोङो सिगांनि भिडिअआव जोङो फोरोंनायाव मोनखादोंमोन मामोन a किउब नङा होमबा a किउब समान समान बेसेबां होनाय दं 64 होनाय दङ होमबा जों बेखौ बोरै बानायनांगोन a किउब 64 खौ जों मा अनजिमाखौ खनथाम सानजाबा मोनो बेखौ नायबानो जाबाय अपसनाव नायनानै जों नुगोन नैबे 4 खौ खनथाम सानजाबा मा मोनो 64 होमबा बे 3 जों नैबे पावार 3 जों नैबे पावार 3 केन्सेल खालामबा जोंहा a आ बेसेबां थागोन इकुवेल टु 4 थागोन आरोखि होमबा आखान्थिनि जखाया बेसेबां जागोन जोंना 4 मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बेसेबां जागौमोन 4 होमबा जाय अपसनाव 4 होनाय दंमोन बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट नायबावनोसै आदसा बेयो मा होननानै दं मोनसे हासुंनि खावनि जखाया 5 सेन्टिमिटार आरो रोजा गासैया 650 सेन्टिमिटार जायोब्ला बेनि जौथाइनि जखाया जौथाइखौ दिहुननो थिनदों बे हासुंनि आदसा मोनसे नैबे हासुं नङा होमबा बे हासुं जाहैबाय हासुंनि खावआ बेसेबां होनाय दं खावआ 5 सेन्टिमिटार होनाय दं 5 सेन्टिमिटार होमबा सखाआव लांनांगोन सखाआव लांबा मा जागोन बे 5/2 जागोन 5/2 रोजा गासै भलिउमा बेसेबां होनाय दं बेना 650 होनाय दं 650 हासुंनि रोजा गासैनि फर्मुलाया मामोन जोंना पाइ आर स्कुयार ओसमोन नङा होमबा बेयो बेसेबां होनाय दं 650 होनाय दं 650 दाना बे पाइ आर स्कुयार एसखौ जोङो पाइखौ होबा जोङो मा 22/7 होबाय ओमफ्राय नैबे आरआ जोंना 5/2 नालाय 5/2 खौ मोननै होनांगोन इनटु 5/2 उनाव इनटु ओस इकुवेल टु ओरैहाय मा 650 बेबायदि फर्मुला बहायनानै जोंहा बानायनानै दानला दुनला बानायनानै बेखौ बानायबा जोंना एन्सारा बेसेबां ओंखारगोन दानबाय 2 जों आं नैबे 2 दाननो हायो बेयाव 11 फैगोन नङा होमबा 11 बे 2आ केन्सेल दाना मा थाखो गोजौआव 11 सानजाब मा थाबाय 11 सानजाब 5 सानजाब 5 बेसेबां जायो 25 गाहायाव 7 सानजाब 2 14 नैबेयाव ओस दं इकुवेल टु ओरैहाय मा 650 नङा होमबा 650 बे ससेखौ बानायबा जोंना ओसआ बेसेबां ओंखारगोन बानायखौथ' रोंखागोन ओसआ बेसेबां ओंखारगोन जोंना ओसआ ओंखारगोन 33.09 बिदि ओंखारगोन आरोखि नाथाय अपसनाव नायदो बे दंना गैया जुदि बिनि खाथि खालायाव दङब्ला जोंहा 33 बो थादों जानो हागौ नङाबा 34 बो थानो जानो हागौ बिनि खाथियाव जा अपसन दङ बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय नेक्स्ट कुइसनाव नै ट्रेपेजियामनि आं मैयानि भिडिअआवबो ट्रेपेजियामनि जों बानायनानै होखादोंमोन मोनसे अब्ला बेबायदिनो फैदों होमबा मोनसे ट्रेपेजियामनि जौथाया 8 सेन्टिमिटार आरो दोंनै लिग हांखोनि दाजाब गासैया 16 अब्ला बिनि दब्लायथि ट्रेपेजियामनि दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा दब्लायथि होननाय लोगो ट्रेपेजियामनि दब्लायथिनि फर्मुलाया गोसोआव फैनांगौ ट्रेपेजियामनि दब्लायथिनि फर्मुलाया जोंना जायोमोन हाफ इनटु मा होनो लिग दोंनै लिग हांखोनि जखाखौ दाजाबनांगौ होमबा दोंनै लिगखौ आङो हमबाय जेनेबा ए दाजाब बि हमबाय ए दाजाब बि ओमफ्राय इनटु ओस हाइट बियो दाना हाफ इनटु दोंनै लिग आखान्थिनि दाजाब गासैया बेसेबां होनाय दंखायो जोंना 16 होननाय दंखायो नालाय 16 खौ होदो ओमफ्राय जौथायाव बेसेबां होनाय दं 8 बेखौ बानायबानो जाबाय आरोखि 2 सानजाब 8 बेसेबां 16 बेखौ दानबाय दाना मा आग्लायखो 8 सानजाब 8 बेसेबां 64 होमबा जाय अपसनाव 64 आ होनाय दंमोन बेनो बिनि कारेक्ट एन्सारमोन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नैबेयाव मा होनदों 9 नि गिबि मोनबा सानजाबथायनि गर दिहुननांगौ 9 नि गिबि मोनबा सानजाबथायनि मा दिहुननांगौ जोंहा बेयाव गर दिहुननांगौ होमबा 9 नि साननाय फारिखौ मोनबा लिरनानै लाग्रोनांगोन आरोखि जोंहा 9 सानजाब 1 9 सानजाब 2 मा जायोमोनलाय 18 9 सानजाब 3 27 9 सानजाब 4 बेसेबां 36 9 सानजाब 5 45 नङा होमबा बेबायदि लिरनानै लाजोबदो ओमफ्राय जोंहा मा खालामनांगौ बेखौ ज' दाजाबजोबदो आरो ज' दाजाबदो 9 दाजाब
8 दाजाब 27 दाजाब 36 दाजाब 45 दाजाब ओमफ्राय बेखौ मोनबा होनदों नालाय 5 जों रानदो राननानै जा मोनो बेनि एन्सारमोन होमबा जों बेखौ दाजाबजोबबा जागोन दाजाबजोबबा जोंना बेसेबां मोनो 1 2 5 मोनो ओमफ्राय गाहायाव 5 थाबाय ओमफ्राय बेखौ 5 जों डिभाइड खालामबा जोंना बेसेबां मोनगौमोन 25 मोनगौमोन होमबा जाय अपसनाव 25 होनाय दंमोन बेनो बेनि कारेक्ट एन्सारमोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै 20 नाम्बार आच्छा बेयाव बुंदों मोनसे खामानिखौ साबा मानसिया 10 सानाव फोजोबनो हायो होमबा सासे मानसिया बे खामानिखौ सानबैसेजों फोजोबनो हागोन अपसनाव दंमोन 40 30 50 आरो 60 होमबा जोंहा जुदि मानसिया साबैसे साबा ओमफ्राय सानबैसेयाव फोजोबदों बेयो 10 दिनाव फोजोबदों होमबा जोङो खामानिया सानबैसे जादों बेखौ दिहुननांगोन खामानिखौ जों मा होनबाय वार्क होनबाय खामानिखौ नङा होमबा खामानिया सानबैसे जादों बेखौ दिहुनोब्ला खामानिया सानबैसे जादों बेखौ दिहुनोब्ला जों मा खालामनांगौ मानसिजों माजों मानसिजों देशजों सानजाबनांगौ खामानिया सानबैसे जादों मानसिजों देशजों होमबा मानसिया जोंना साबा दंना साबाजों जोङो देशआ 10 दिन नालाय सानजाबा बेसेबां जायो 50 जायो नङा होमबा 50 डेज खामानि जादों 50 डेज सानबैसे जादों खामानिया 50 डेज खामानि जादों बा 50 डेज खामानिखौ साबाया सानबैसेयाव फोजोबो 50 डेज खामानिखौ साबाया 10 दिनाव फोजोबो 10 दिनाव नङा होमबा 50 डेज खामानिखौ साबाया 10 दिनाव फोजोबोबा होमबा बे सासेया बेसेबाङाव फोजोबगोन सासेया 50 दिनखौनो नांगोन होमबा बिनि कारेक्ट एन्सारा मा जागोन 50 डेजआनो जागौमोन होमबा नैबे अपसन नाम्बार सिआ बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन बे जुदि बे कुइसनाव माबाफोर मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै नैबे दाउ बुंदों दाना गाहायाव होनाय बबे मोनसे जखाजों आखान्थिथाम दानो हाया बेयाव अपसन ए आव बिदि दंमोन अपसन बि आव बिदि अपसन सि आव बिदि अपसन डि आव बिदि दंमोन जाहैबाय दाना बबे मोनसे जखाजों जों आखान्थिथामखौ दानो हाया आखान्थिथाम जानोब्ला जोंना नैबेबायदि आखान्थिथाम जानोब्ला मा नांगौ नैबे खना मोनथामनि दाजाब गासैया बेसेबां 180 जानांगौ 180 होमबा जोङो 180 जानांगौ होननानै बुजिबायबा बे अपसनखौ जोङो दाजाबजुबनानै नायदो जाय 180 जाया बेनो आखान्थिथामनि जखा नङा एबा आखान्थिथाम दानो हाया जागोन बे जखाजों होमबा हमनानै लाबाय नैबे मोनथामखौ दाजाबनानै नायदों 75 58 आरो 60 खौ दाजाबनानै नायनोसै बेसेबां जायो जोङो बे मोनथामखौ दाजाबनानै नायबाय बे मोनथामखौ दाजाबनानै नायबा नुयो बेयाव 193 सो जायो 193 जायो 180 जाखायासै ओमफ्राय नैबेखौ दाजाबनानै नायबा बेयो टटेल 180 जागोन आरो नैखौबो दाजाबनानै नायबा टटेल 180 जागोन नैखौबो दाजाबनानै नायबा टटेल 180 जागोन होमबा 180 जाबाय नालाय बेजोंबो दानो हायो बेजोंबो दानो हायो बेजोंबो दानो हायो नाथाय अपसन ए जों दानो हाया होमबा बिनि कारेक्ट एन्साराबो जागोन अपसन ए आनो जागौमोन दाना फैदो नेक्स्ट कुइसन 22 नाम्बार होदों आं बेयाव बे कुइसनाव 22 नाम्बाराव नङाबो जानो हागौ दा फैदो जुदि नैबेयाव होनदों एलसिएम आरो ओसिएफआ फारियै 276 आरो 3 जायो आरो मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि सेआ 23 जायोब्ला मोनसे अनजिमाया मा जागोन आं ओसिएफ एलसिएम दिहुननायखौबो आंनि सिगांनि भिडिअ आनजादनि सिगाङाव जा भिडिअ होनाय जादों बे भिडिअआव आङो एलसिएम आरो ओसिएफ दिहुननायखौ मोजाङैनो थख' थख' बुजायखानाय दंखायो नोंथांमोना जुदि बेखौ गोसो होनानै नायदोंमोनब्ला बे कुइसनखौ ओरैनो हादों जानांगौ दाना होमबा जों बेखौ बानायगोन जोंना फर्मुलाया मामोनलाय जोंना एलसिएमजों आरो ओसिएफजों सानजाबनाया मा जायोमोनलाय मोननै अनजिमानि सानजाब गासैजों मा जायोमोन समान जायोमोन बेबायदि जुदि एलसिएमआ बेसेबां होनाय दं एलसिएमआ 276 होनाय दङ ओमफ्राय ओसिएफआ 3 होनाय दङ ओमफ्राय जोंना मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि सेनो बा मोनसे अनजिमाखौ आं ए लायोब्ला मोनसे अनजिमाखौ ए लायोब्ला गुबुना मा जागोन गुबुन मोनसेया मा होनो मोनसे अनजिमानि 3 बाहागोनि आं साइडआव बानायबाय गुबुना मा जागोननो मोनसे अनजिमा नैबे एनि मा जायोनो 3 बाहागोनि से समान समान बेसेबां जायोनो 23 जायो होमबा बेखौ जों बोरै बानायगोन ए सानजाब 1/3 इकुवेल टु 23 बेयो होमबा जोङो ए खौ लाखियोब्ला 3 आ 23 जों सानजाबगोन 3 जों 23 जों सानजाबा 3 सानजाब 3 9 3 सानजाबनाय बेसेबां जायो 69 जायो गुबुन मोनसेया मा जोंहा 69 जाहैगोन होमबा नैबे बियाव जों मा होनसै 69खौ होनसै बेबायदि बेनि उनावहाय जोंहा होमबा नैबे मोनसे अनजिमा ए खौ दिहुननांगौ नालाय ए खौ लाखियोबा 69आ बेखौ डिभाइड खालामसिगोन नैबेखौ 27 into 3 खौ नैबे 69 आ ओरै डिभाइड खालामबाय नङा होमबा दानबाय 3 जों जुदि आं 69 खौ दानबा 3 सानजाब 3 सानजाब 23 होबानो 69 बे दाना जोंना बेसेबां थाखो गोजौआव 20 नैबे 6 दंबावो गोजौआव थाबाय 2 7
6 गाहायाव थाबाय 23 दाना 276 खौ आङो 23 जों डिभाइड खालामनानै जा मोनो बेनि एन्सार होमबा आं डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन बेखौ 12 मोनगोन 12 होमबा जाय अपसनाव 12 होनाय दंमोन अब्ला बे 12 आनो बेनि कारेक्ट एन्सारमोन नोंथांमोना हादों जानांगौ दानिया फैदो जोंहा नेक्स्ट कुइसन बेयाव दं नै बेबायदिबो फैदोंमोन मा होनदों 999 आरो 3000 नि गेजेराव थानाय मोनब्रै बेसादनि बेसेबां थार अनजिमा दङ नैबे मा 999 निफ्राय नैबे मा 3000 नि गेजेराव थानाय होमबा बेखौ जों बोरै बानांगौ मोनब्रै बेसादनिखौसो बिबावदों बेयाव होमबा मोनब्रै बेसादा मानिफ्राय जागायगोन बेयाव 1000 निफ्राय जागायगोन नङा होमबा 1000 निफ्राय जागायबाय 1001 बिनिफ्राय जागायनानै लास्टनि मा जागोन बे 2999 गेजेराव होनदों नालाय 3000 खौ लाफाया नाङा 3000 खौ लाफाबा एन्सारा दस्रा ओंखारनो हागौ 2999 सिमल' लानांगौ होनबा बेनिफ्राय जों मोनबाय गिबि बिदाबा बेयाव मा दङ 100 नङा होमबा बिदि बिनिफ्राय आगोसार फारागथि d दिहुननानै लानांगोन d दिहुननानै लाबा 101 निफ्राय 1000 खौ दानख'नांगौ 101 निफ्राय 1000 खौ दानख'बा आगोसार फारागथिया बेसेबां जायो 1 ओमफ्राय लास्टआव थानायखौ an लायो an आ बेसेबां बेयाव 2999 बेबायदि होमबा जोंहा नैबे n खौ दिहुननांगौ आरोखि n खौ बे फर्मुलाया क्लास 10 आव दङ बे फर्मुलाया जायफ्रा क्लास 10 निखौ फरायदों बेखौ गोरलैनो हागोन आरोखि होमबा फर्मुलाया जोंना बेबायदि दिहुननाया an जायो ओरै an नै a प्लास मा ओरै n माइनास 1 ओमफ्राय नैबे d बे मोनसे फर्मुलामोन दाना बेजों बानायबा जों मोनगोन an नि जायगायाव जोङो मा होनांगोन 2999 खौ होनांगोन बिनि उनावहाय a नि जायगायाव 1000 दं नालाय 1000 होनांगोन प्लास n माइनास 1 d नि जायगायाव 1 नालाय 1 होनांगोन दाना जों मोनथिबाय नैबे 299 मोनथामनिफ्राय जोङो मा खालामनांगोन 1000 खौ माइनास 299 मोनथामनिफ्राय आङो 1000 ओरै फैबा माइनास ओरैहाय मा जागोन 1000 जागोन नङा होमबा ओमफ्राय ओरैहाय मा थागोन नैबे 1 जों आं ब्रेकेट सिंनिखौ सानजाबबा 1 जों सानजाबनाय मानि मा बेनो बे जानाय नङा होमबा n माइनास 1 आनो थानाय दाना बिनि उनावहाय जुदि 29 मोनथामनिफ्राय 1000 खौ दानख'योबा बेसेबां थागोन 19 मोनथाम थागोन नङा होमबा 19 मोनथाम समान समान ओरैहाय n माइनास 1 दाना आं माइनास 1 खौ ओरै समान समान बारहोबा नैबे 199 मोनथामजों दाजाबफैबा मा जागोन बे 2000 जागोन बा n आ बेसेबां 2000 होमबा बेसेबां दं 2000 दा दं होमबा जाय अपसनाव 2000 होनाय दंमोन बे 2000 आनो बिनि मा जागौमोन कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसैलाय नैबे बेबायदि कुइसन फैदोंमोन मोनसे मा होनो NMEICT आ माला लान्च जाया एबा माला बेखौ बाहाया बेबायदि मोनसे कुइसन दंमोन होमबा बेनि फुल फर्मआ मा जायो जोंना दा नेशनेल मिशन अन एडुकेसन थ्रग ICT बेयो माला जादोंमोन जोंना अपसनाव 2009 2010 बेफोरबायदि दंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा 2009 आ जागौमोन आरोखि जाय अपसनाव 2009 आ दंमोन बेयो बिनि कारेक्ट एन्सारमोन दानिया फैयो जोंहा नेक्स्ट बेयाव बिदि फैबावदोंमोन नाय हाउ मेनि एलिमेन्ट आर देयार इन ए ट्रायंगल माने इंलिशनि मा होनदोंमोन हाउ मेनि एलिमेन्ट्स आर देयार इन ए ट्रायंगल बे कुइसना UP आवबो फैदों एम इ सेक्सनावबो फैदोंमोन बियो आरो मा LP आवबो होमबा मा होनदों बेयाव आखान्थिथामनि गुदि थानि अनजिमाया बेसेबां गुदि था बर'नि फरायबाथ' पुरा कनफिउसखा बियो बर'निखौ फरायबा जेबो बुजिया दा नैबे इंलिशनियाव एलिमेन्ट होननानै बुङोब्ला बेयाव माखौ होननाय जाखो नैबेबायदि मोनसे आखान्थिथामनि बाहागोखौ होननाय जाखो ना बे आखान्थिथामाव थानायखौ होननाय जाखो बे कनफिउस एसे नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ हरबानो जाबाय आं बुजिनाय बायदिबा माबेयाव एलिमेन्ट माने बे आखान्थिथामनि बाहागोखौ सोंदों जानो हागौ आखान्थिथामनि बाहागोबाथ' खना हिसाबै जोंना मोनथाम ओमफ्राय आखान्थि हिसाबै मोनथाम दं होमबा गासै बेसेबां जानांगौ 6था जानांगौ ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय एलिमेन्टआ मा नैबेबायदि मोनसे आखान्थिथामाव जोंना बेबायदि आखान्थिथामाव मा थायो थिखिनि थायो नङा होमबा नैबे थिखिनि थायो मोनसे जाबाय एलिमेन्ट ओमफ्राय मा थाबावो खनाबो नै बेबायदि खनाबो थाबावो होमबा खनाबो मोनसे जाबावबाय ओमफ्राय मा थाबावो आखान्थि थायो नै बे आखान्थि मोनथाम एलिमेन्ट आखान्थि बे दाजाबजोबबा होमबा मा जायो 3 जायो बे 3 होमबा दा बिनि कारेक्ट एन्सारा नैबे 3आ ना नैबे 6आ जायो बेयो एसे कनफिउस अबा बेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय नैबे 25 नाम्बार 25 नाम्बारनि एन्सारा 3आ पारफेक्ट जागोन ना 6आ पारफेक्ट जागोन बे कनफिउस अबा बेखौ नोंथांमोना फोरमायहरदो दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायनोसै
नैबे 26 बेनो जोबथा कुइसन आंनि कालेक्सन खालामनाया बेयाव होनदों नै if मा होनदों 2994 डिभाइड 14.5 समान 172 then 29.94 डिभाइड 1.45 आ बेसेबां जायो बेखौ दिहुननांगौ जुदि 2994 राननाय 14.5 172 जायोब्ला 29.94 राननाय 1.45 आ बेसेबां जागोन अपशन ए जागोन ना अपशन बी जागोन अपशन सी जागोन ना अपशन डी जागोन बेखौ कारेक्ट खालामनांगौ होमबा जों बेखौ बानायनानै नायनोसै आच्चा नैबेखौ जों लाग्रोगोन मा बेयाव होनाय दङ 29.94 होनाय दङ ओमफ्राय गाहायाव बेसेबां 1.45 होनाय दङ हा बेखौ जोङो बानायबा नैबेयाव नै 14.5 नङा होमबा ओमफ्राय 14.5 नैबे पइन्टआथ' नैबे 4 नि उनावसो दङ होमबा बेखौ आङो जुदि होनानै लायोबा मा जागोन ओरै 1.45 बिदि होनानै लायोब्ला गोजौनिखौबो आङो ओरै होनांगोन 29.4 बिदि होनानै लानांगोन हा बिनि उनावहाय बेखौ आं ओरै खालामनो हायो जुदि आं नैबे पइन्टखौ बोखारनोबा मा खालामनांगोन गाहायनियाथ' पइन्टआ दंना ओमफ्राय गोजौनाथ' पइन्ट गैया गोजौनिखौ पइन्ट गैयै खालामनोब्ला आं नैबे पइन्टनि उनाव मोनसे दं नालाय आं ओरै खालामनो हायो बेखौ हा गोजौआव 2994 होबाय गाहायाव नैबे 14.5 खौनो होबाय बिनि उनावहाय इनटु होनानै आङो गोजौनिखौ 10 जों सानजाबबाय ओमफ्राय गाहायावबो ओरै 10 जों सानजाबफाबाय बेबायदि खालामनो हायो बेबायदि खालामबा जोंना बेसेबां जागोन नैबे पइन्टआनो दं हा बेबायदि नैबे 10 जों सानजाबा बे पइन्टआ गोमोरसिगोन बेजों आङो बेजों सानजाबबा गोजौआव मा थागोन 2994 ल' थानोसै बे ओमफ्राय गाहायाव 14.5 आनो थाबाय इनटु ओमफ्राय आं नैबे मोनसेखौ मा लिरनो हाबाय 10 गोजौआव 1 गाहायाव 10 बिदि लिरनो हाबाय हा दाना जोंना होनाय दं नै 2994 नैबे राननाय 14.5 बिनि माना जोंना बेसेबां होनाय दंखायो बिनि माना जोंना 172 होनाय दंखायो नङा होमबा आं बिनि जायगायाव 172 बहायबा ओरै जासिगोन नै 172 इनटु 1/10 जासिगोन ओमफ्राय दाना आं बेखौ 10 जों जुदि डिभाइड खालामोब्ला 17.2 मोनो आरोखि बे होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना अपशन सी 17.2 आ बिनि कारेक्ट एन्सारमोन अब्ला बे आं एन्सार होनायजों नोंथांमोना गोजोननाय दंना गैया बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरो नोंथांमोना बे 26 आं बेयाव 26 था होबायना बे 26 थानि मादाव गासै बेसेबां नाम्बार लाखिनो हादों बेखौ आंनो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो माखासे कुइसनखौ मोननाय जायाखै बेनिखायनो माखासे कुइसना थाबाय दा नोंथांमोना बे 26 था आं बेयाव एन्सार होबायना 26 थानि मादाव नोंथांमोना बेसेबां मोननो हाखो सोर 20 प्लास मोनदों 20 प्लास सोर मोनदों बेयो कमेन्ट खालामबानो जाबाय होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय गाबोनहाय आङो इउपि सेक्सननि एबा एमइ सेक्सननि फुल एन्सार के लाबोनाय जागोन गाबोन सानाव फुल एन्सार के इउपि सेक्सननिखौ मोनगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय इउपि सेक्सननिखौ दा नैबे एलपि सेक्सननिखौ नायग्रोदो होमबा थेंक इउ